बड'लेण्ड दे बयबो मिथिगौ। 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जादों आसाम सरखार, भारत सरखार आरो बिएलटिनि गेजेराव। आरो बे सुक्तिनि समाव बर'नि जेसेबां आबसु बा बर' साहित्य सभा बा जिमान दल संगथन আছে, दल संगथन दङ, आबोब बा गुबुन गुबुन जाथिनि आसु, नाथजगि बा राजबंसि बा गरखा बा जिमान जाथि जन'गस्थि दङ बिटिसिआव, बिसिनिफ्रायबो जोङो सहजगखौ मोनदों बै समाव सुक्तिनि समाव। ओंखायनो जोङो बिराद सान्थिपुर्न भाबै सुक्तिखौ खालामनो हादों। आरो सुक्तिनि उनाव एक्जिकिउसनावबो जोङो गासिबो जाथि जन'गस्थिनिफ्राय सहाय मोनदों। बिटिसि सुक्ति जाफुंनायनि माने आन्दोआव बयबो जाथि संगथननि सापर्ट दङ। मोनसेल' जोंहा दासिमबो जों जाफुंहोनो हायाखै, बेयो जाहैबाय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ जों दाबो एसटि करन खालामनो हायाखै, बे मोनसेल'। आरो मोनसेया जोंहा मोनसे प्रप'जेल दंमोन इन्द' भुटान नेसनेल हाइवे, बेखौ जों दाबो जाफुंसारनो हायाखै, जाफुंसार होनो हायाखै। बाखि नोंना इउनिभारसिटि होन, इन्जिनियारिं कलेज होन, सिआइटि होन बा एयारपर्ट होन, गासिबो साक्सेस मुथथे जाजोब्बाय। मोननैल' सुक्तिनि गेजेराव मोननैल' जों जाफुंहोनो हायाखै, मोनसे कार्बि आंलं आरो डिमा हासाव बर'फोरखौ ट्राइबेल खालामनाय आरो इन्द' भुटान नेसनेल हाइवे। बियो सारभे जाबाय, बियो खिन्थु सारभे जादोंबाबो दासिमबो गभर्नमेन्ट अफ इण्डिया बेखौ माने एक्सेप्ट खालामाखै। बेखौ जों खालामनो हागोन, जोंहा मोनसे आसा दं। आरो जोंहा माखासे प्रप'जाल दङ, नोंसोर मिथिगोन ना मिथिया, बङाइगावनिफ्राय ओरै गेलेम्फु ट्रेन लाइन, रङियानिफ्राय सानद्रुपजंखा ट्रेन लाइन, बेफोर जोंनि प्रप'जालजोब, बेफोरबो जोंहा दंबावो। हाबबायथ' नङा, आसामनि सिएमआ दाखालि हेमन्त बिश्व शर्मा दाङ'रियाया मोनसे एनाउन्समेन्ट होदों जे ओरै ओरै गहपुरसिम बिटिआरखौ एक्सटेनसन खालामनाय जासिगोन होननानै एनाउन्स होदों। एनाउन्समेन्टल' जादों, दाबो फरमेलिटि माबा जायाखै। जों बेखौ बरायो, खिन्थु बेजों लोगोसे जोंना बेनो डिमान्डआ, बेयो कन्टिगुइटि जानांगोन आरो बेखौ बेनि एडमिनिस्ट्रेटिभ माबाया अदालगुरिजों थानांगौ, सनितपुरजों थानो नाङा। सिडब्लिउसि मिटिं दङ काजलगावआव, बे सिडब्लिउसि मिटिङाव जोङो गासिबो जोंनि बिपिएफनि जिथु रणकौसल बा जोंनि स्ट्रेटेजि बेफोरखौ जों रायज्लायगोन। फैगौ 2024आव जिथु एमपि इलेक्सन, बेखौ जोङो बोरै पार्टिसिपेट खालामनो बा बोरै गेलेनो, बेनि थाखाय लाहार फाहारनि थाखाय जों दिनै मोजाङै सावरायगोन। रायजोआ नुगासिनो दं दिनैनि सरकारा मा मावदों मा मावाखै, बे सम फैबा बयबो मिथिगोन। दे।